बिफा अहंकारनि जोबथा फिथाइ मुंनि आबुं बर' सावथुनखौ दिनै बेखेवबाय। बिफा अहंकारनि जोबथा फिथाइ मुंनि आबुं बर' सावथुनखौ दिहुननो थाखाय दिनै जयपुखुरियाव थानाय आइबि नब्लाङाव सावरायनायनि गेजेरजों जागायजेनबाय आरो बे सावथुनखौ बिजय गयारी बिथाङा सुजुनाय जादों। बे सावथुनावनो नोंथांमोना एक्टर हिसाबै फाव दिन्थिनाय नुनो मोनगोन। सुबिराम बसुमतारी आरो एक्ट्रिस हिसाबै नुगोन माइनाव खाख्लारि। बे सावथुनखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम मोजां जाफुंलांगोनखौ आसा खालामनानै दिनै इसोरनि मुङाव फुजा होनाय जायो। आङो जोंनि बे गलाघाट डिस्ट्रिक्टनि दिनै बे बर' सावथुन मुभि बर'ननो नागिरनायाव बिथांमोना जोंखौबो बे मुभियाव पार्ट लानो थाखाय जोंखौबो हांख्रायनायलाय जोङो बिसोरनि फोरमायनायाव जोबोद मोजां फेस्ला दुखुनि काहानि बानायनो होननानै जोंनो फोरमायदों। बे फोरमायनाय बायदियै बिथांमोननिसिम जोङो रोजा रोजा साबायखर बावदों। जोंनि गलाघाट बे डिस्ट्रिक्टनिफ्राय बे मुभिसखौ जोङो मोजाङै जाफुंसारनो हागौमानि सेस्था लागोन। बेखौनो दिनै जोंनि बे लिरगिरिया जोंनो फोरमायनाय हिसाबै जों बे पार्टखौ मोजाङैनो खुंलांगोन होननानै जोङो बयबो साखा-फारा जानानै बे मुभिसखौ जोङो हेफाजाब होनायाव जों बयबो गोख्रों जानानै दिनै बे गोथार पबित्र बे सुक्रुबारनि गोथार सानाव जोङो आफा बोराइ बाथौनि नाम लानानै दिनै अपेनिं जोङो ज' जालायनानै अपेनिं दिनै आफानि नाम लानानै साखि बाथि सावदों। दा उननि समाव जोङो टेलारखौबो होलांगोन। जों दिनैनि थाखाय बेसाङावनो जों दिनै अपेनिंखौ खालामनायखौ बेसाङावनो दोनथ'बाय। जों रायजोफोरनि थाखाय बे मुभिखौ मोजाङैनो खुंलांनानै दिन्थिलांगोन होननानै जोंहा मिजिंथिनाय दङ। रायजो राजाफ्रा नायनानै मोजां मोनगोन निस्सय। बेखौनो बुंबाय आङो। दा प्रडाक्सननि नामखौथ' दा आंनो खोन्थाहरनाय जाथ'वासै। अब्लाबो माने जोङो माबाया जोंनि प्रडिउसारा बुंहरनाय मथे जों दा दिनै माबाखौ सावथुनखौ बेखेवनाय जाबाय। गिबियावनो आङो बर' सावथुन मुलुगनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे बर' रायजो राजा आरो बर' सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जों बयबो खौसे जानानै गलाघाट जिल्ला बर' सावथुन गौथुमनि सिङाव जयपुखुरि आइबिआव मोनसे आबुं बर' सावथुन बेखेवनाय जाबाय। बे आबुं सावथुननि मुङानो जाहैदों बिफा अहंकारनि थाखाय नै आंना भुल जाबाय नालाय बिफा अहंकारनि जोबथा फिथाइ मुंनि बे आबुं बर' सावथुनखौ दिनै बेखेवनाय जाबाय। बे सावथुननि स्क्रिप्टखौ आं गावनो लिरदोंमोन आरो बे सावथुननि डिरेक्सनखौबो आं गावनो होनो आखायाव लादों। बे सावथुना मोनसे सामाजिक सावथुन। बे सावथुनाव दुखुनि जोबोद गाबनाय आरो मिनिथावना फेस्ला राव आरो फावबो दङ। मिजिंथियो रायजो राजाफोरनि बे सावथुना अनसायजाथावना जागोन। बे सावथुनखौ बर' रायजो राजाफ्रा अनसायगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। सावथुनखौथ' बेहाय मोनथामसो माने सावथुन दिहुनखांनाय जाबाय। दख्लाबसे गोसोम जोमै बे सावथुनाबो दिनै एसेबां माने मुं लाखिनो हायाखिसै। मोजां रायजोफोरनि अनसायनाय मोनासै। बिनिखायनो दा जोङो जेसेबांखिनि हायो माने 100% जोङो
बे सावथुनखौ मोजां खालामनो नाजागोन। बेनिखायनो आं सानो बे सावथुना बर' रायजो राजाफोरनि अनसायजाथावना जागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। बे सावथुनाव मेन माने हिर'आनो जाहैगोन धेमाजिनि सुजित बसुमतारी आरो सेकेन्ड एक्टरा जाहैगोन जोंनि लकेल सिसुपानि बियाबनिनो आकाश बसुमतारी आरो मेन माने एक्ट्रिसा जाहैगोन माइनाव खाख्लारि आरो सेकेन्ड एक्ट्रिसा कल्पना दैमारि। बियो फ्राय माने बिमा बिफा जागोना जोंनि लकेल माबानिनो जायगानिनो जागोन आरो सासेल' माने गोजाननिफ्राय फैबावगोन आरो बिथाङाबो गोजाम माने माबा खालामखानाय एक्टिं खालामखानाय बे जाहैबाय कार्बि आंलंनिफ्राय फैगोन एक्टरनि बियो बिमा।